Angni ALU barini दिनैहाय गायबाय अननानै लोगोफोर नायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामनो दाबाव जाहाथे मानसियाबो बेबायदिनो गोसो होनानै मावो आरो दा गायगासिनो दं आइजोआ ओरैजाय गासै 35-36 जन लेबार बिसोर एवगासिनो अननानै नायलां दाबाव दे लोगोफोर लाइक खालामनो Asa सासे होलांदो सासे फबलांदो एसे खाथि खाथिनो नै जायखिजाया एक हादाव मोनब्रै गोलैयोनो एसे थुसोमना हो सासे फबदों सासे होदों ओइ आदा एसे गोजाना नायफैदो हालुरे ओरै खालामबानो एसे औ बिसिनाव नुखादोंना नै खानानै आद्रि जालाबायनो लोंनाय जानाय अन्थर गैया नै लोंगासिनो साहा Nakajam lagi ya. Ikan zadeng. Alu lại đâu? Không có phát triển không phải thôi.